मैया रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिनि दैदेननायाव गोदान दिल्लीयाव दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टार क'क्राझारनि मोनसे हानजाया हादरनि रेजिस्टार जेनेरेल एन्ड सेन्सास कमिशनार अफ इन्डिया बिथां मृत्युन्जय कुमार नारायणनि मावख'आव बेलासि 4:45 रिंगायाव हादरनि जायखिजाया सरकारि पर्टेलाव रिलिजियासनि कलमआव बाथौजमखौबो आलादायै फोसाबफाना होनो थाखाय गोसोखांथिलाइ गथायो। बे एखे आर'जलाइखौनो आसामनि बारग' गिबि मन्थ्रि आरो आथिखालनि हादरनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथांनोबो मोनाबिलि 7:30 रिंगायाव बिथांनि मावख'आव थांना गोसोखांलाइखौ गथायो। बे हाबाफारियाव दुलाराय बाथौ महासभानि बोसोनगिरि दालसिं बसुमतारी, रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी, दुलाराय बाथौ महासभानि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी, लेङाइ मासिगिरि प्रदुप चन्द्र बसुमतारी, कन्टेहत बिटि एन सिसि महिम चन्द्र बसुमतारी, बोसोनगिरि बिटि एन सिसि आदाराम बसुमतारी, मंगल सिंह बसुमतारी बिथांमोना बाहागो लाना गोसोखां बिलाइखौ गथायो। बे गोनांथार आयदानि गोसोखांलाइखौ नोजोर बोना जोबोद गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव मोजां खौरां मोननो हागोन होनना बुंथियो हादरनि रेजिस्टार जेनेरेल एन्ड सेन्सास कमिशनारनि मावख'आव रेजिस्टार जेनेरेल मृत्युन्जय कुमार नारायण बिथाङा। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।